नन्दिताया सायख'नो हायो ना हाया नोंथांमोना नायलांदो आरो नोंथांमोनाबो गावबा गावनि नखरनि गथ'फोरनि मेलेमखौ गोख्रों खालामनोब्ला बेबायदि एक्टिभिटिसफोरखौ सानफ्रोमबो खालामबाय थानो हो अब्लानो गथ'खौ नोंथांमोना इयुननि थाखाय साखाफारा खालामनो हागोन। ए 2 7 3 9 1 बबे गोरोबाखै जोबोर मोजां नायनानै खिन्था दै जोबोर मोजां बुंनानै हो टुआ मानो गोरोबाखै टुआ जरा आरो गुबुनफोरा जरा भेरि गुड बी 2 4 8 6 7 बबे गोरोबाखै मोजां नाय 7 आ मानो गोरोबाखै बे जरा नालाय आरो गुबुनफोरा जरा भेरि गुड सी 5 15 30 25 45 बबे गोरोबाखै 30 मानो गोरोबाखै बियो 0 दं आरो 0 थाबा जरा जायो ना बेजरा जायो जरा आरो गुबुनफोरा बेजरा जोबोर मोजां डी क ख ङ प अ बबे गोरोबाखै बे गोरोबाखै मानो गोरोबाखै बुंलाय औवा गारां सरि औवा गारांखौ नालाय आरो गुबुनफोरा खरांखौ जोबोर मोजां इ आ व ब र ल थ बबे गोरोबाखै आया मानो गोरोबाखै बुंलाय बे गारांखौ आरो गुबुनफोरा खरांखौ नेक्स्ट एप्पल मैंगो ऑरेंज कैरट बबे गोरोबाखै भेरि गुड मानो गोरोबाखै केरटा बे भेजिटेबल नालाय आरो गुबुनफोरा फ्रूट भेरि गुड जनो नाङा नेक्स्ट जी ए बी ई एच बबे गोरोबाखै ई बेयो गोरोबाखै मानो गोरोबाखै ये कैपिटल आरो गुबुनफोरा स्मॉल भेरि गुड सार्कल हो नेक्स्ट एच ए ई इउ डब्लिउ बबे गोरोबाखै मोजां बुं मानो गोरोबाखै सेमी भावेल बियो भेरि गुड आई काउ डग कैट फक्स बबे गोरोबाखै फक्स मानो गोरोबाखै ये वाइल्ड एनिमल नालाय मा एनिमेल वाइल्ड एनिमल वाइल्ड एनिमेल आरो बेफोर मा एनिमेल होनबा बियो डोमेस्टिक बिथिं बै जे ए डी एफ बी बबे गोरोबाखै बी सार्कल हो लक खाम दे बुं मानो गोरोबाखै बिया बिया स्मॉल नालाय आरो गुबुनफोरा बिग बिग ना मा बुङो कैपिटल भेरि गुड बयबो खालामना हो दे बिदिब्ला जिरायदो लोगो नोंथांमोन गथ'फोरखौ बेबादिनो जोङो माखासे एक्टिभिटिसनि गेजेरजों बिसोरनि जा ब्रेन बेखौ बुस्ट खालामनो नाजानांगौ ए आबो कारेक्ट जादों मानोना 2 नि अनगायै गासैबो अड नाम्बार बी आबो कारेक्ट जादों मानोना 7 नि अनगायै गासैबो इभेन नाम्बार सी आबो कारेक्ट जादों 30 आ इभेन नाम्बार जानायजों लोगोसे बेवहाय मोनसे नखरनि सानजिमाया 0 महरै दं आरो गुबुनफोराव 5 दं भेरि गुड नाउ डी आबो कारेक्ट जादों मानोना अ आहै गारां हांखो आरो गुबुनफोरा जाबाय गासैबो खौरां हांखो इ आबो कारेक्ट जादों मानोना आयाल'सो गारां हांखो गुबुनफोरा खौरां हांखो एफखौ जोबोद मोजाङै हादों एप्पल मैंगो ऑरेंज कैरट मानोना कैरटआ जाबाय भेजिटेबल ग्रीन भेजिटेबल आरो गासैबो जाबाय मा नन्दिता फ्रुट जिआव दङ ए बी ई एच बेवहाय गासैबो मा बुङो स्मॉल लेटार एक्सेप्ट इ बेनिखायनो कारेक्ट एन्सार जादों नन्दिता बेखौबो हादों एच ए ई इउ डब्लिउ बेबो कारेक्ट जादों बेबो भावेल आरो नन्दिता डब्लिउ मामोन डब्लिउ सेमी भावेल भेरि गुड सेमी भावेल बेबो कारेक्ट जादों आई काउ डग कैट फक्स बेवहाय नन्दिता फक्सखौ होदों बेबो कारेक्ट जादों मानो होनोब्ला फक्सआ जाबाय वाइल्ड एनिमेल आरो गुबुनफोरा जाबाय डोमेस्टिक एनिमेल जेआव दङ ए डी एफ बी बेवहाय ए आबो कैपिटल डी आबो कैपिटल एफ आबो कैपिटल बी आ स्मॉल लेटार नन्दिता बेखौ सिलेक्शन खालामदों बिदिब्ला नन्दिताया 100 नि मादावहा 100 मोननो हादों जोबोद मोजां बेबादिनो नोंथांमोनाबो गावबा गावनि नखरनि गथ'फोरखौ बायदि एक्टिभिटिसनि गेजेरजों बेल' नङा गुबुन माखासे एक्टिभिटिसफोर दङ बेखौ लानानै नोंथांमोना गावबा गावनि नखरनि उन्दै खुदियाफोरनि मेलेमखौ बुस्ट खालामनो नाजा थामहिनबा गोख्रों खालामनो नाजा बिदिब्ला भिडिअखौ मोजां लाइक आरो शेयार खालामनो नाजा आरो लोगोसे नन्दितानि परिबारखौ फल' खालामना हो जाहाथे जों मोजां भिडिअ बनायोब्ला डाइरेक्ट नोंथांमोननि नखरसिम सहैयो।